थाम्बनेल आरो टाइटलखौथ' नुखाबायानो थ' नोंथांमोननिसिम आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदो थ' भिडिअखौ जोबजासिम नाय फार्स्टआवनो नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नायग्रोना लाबानो जाबाय मा बुंखो एसे खोनासंना लाग्रोदो आरो ना थ' बिदिब्ला बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लादो। फैगौ 10 फेब्रुआरि बिटिसि एकर्ड डे दिना बिटिसि सरकारा गोग्लैसोनानै थानाय बेकार लाइमोनफोरनो 2 लाख रांनि अनसुंथाइ होनो होननानै फोसावदोंमोन। दा थारैनो बै दिना जोंनि बेकार लाइमोनफोरा बे रांखौ मोनगोन ना मोना आरो मोनोब्ला सोरबायदि मानसिया मोनगोन बेखौ जों नेनानै थाबाय। दा गुबै बाथ्राया जाहैबाय रायजोफोर, जोंनि बिटिआरनि गोबां इन्टेलेक्सुयेलफ्रा मेगन गुनु समाजा जोंनि हारि माहारिनि गोबां मानसिफ्रा सरासनस्रा सुबुंफ्रा बेखौनो अनुभव खालामफैबाय जे प्रमोद बर' बिथांनि सरकार थानायमोनब्ला दिनै बेबायदि सिचुएसनाव भुगिनाङामोन। मानाव गेदेर हाग्रामा महिलारी बिथांनि सरकार फैनाया 3 माह 4 माह जाफैबाय आरो बिथांनि सरकार फैनायनि लोगो लोगोनो जोंनि बड'लेण्डआव मा थासारिजों मोगा मोगि जानाङा रायजोफ्रा बेखौ नोजोर होगासिनो दङ जोंनि सरासनस्रा रायजो राजाफ्रा, जोंनि मेलेमजिबिफ्रा। जोङो बयबो मिन्थिगौ, जों गावनि खुद मेगनजों नुदों, जों ससियेल मिडियायाव नुदों। हाग्रामा महिलारी बिथांनि सरकार फैनायनि उनावनो सान्तालि बर'फोरजों न' सावला सावसि दाङाबाजि, क'क्राझारनि रेल साइटिनाव बम ब्लास्टिं, एसटि होनाय होयिखौ लानानै हुलुस तुलुस परिस्थिति, फुजा मेलाफोराव नंनायनि इलिगेलि गेमलिं होनानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेस्थ' खालामनानै दोनबाय, जौ जुवायाव गफबनानै दोनबाय। जोङो ससियेल मिडियायाव नुदों बे लाइमोन उन्दै उन्दै सिख्लाफ्रानो जुवा गेलेनाय। दिनै बै सिख्लाफोरा बे बैसोआव लेखा फरायनायनि मोनसे सम आरो जायफ्रानोखि लेखा फरायाखै मोजां मोनसे आर्निं खालामनायनि टाइम, खारन बै सिख्लाफ्रा मोनसे समाव सानसे समाव सोरनिबा बिसि जाहैगोन, सोरनिबा बिहामजो जाहैगोन। नाथाय बिथांमोनखौ नुदों अपेनलि माने जुवा गेलेनानै बायदिसिना एक्टिभिटिस खालामनायखौ नुदों। दिनै बेबायदि खालामदों जोंनि लाइमोन सिख्लाफोरखौ आरो फेस्टिभेल खुंनायनि मुङाव जोंनि लाइमोन सेंग्राफोरखौ फेस्टिभेलनि मुङाव बाइक एक्सिडेन्ट खालामै खालामै जिउ जोबलांनायखौ जों मेगनजों खुद नुदों। दिनै बेफोर मा जानो थांदों जोंनि बर' समाजाव, ओरैबायदि माने असान्ति आरो फैबाय थानाय समफ्राव मा नुनो थांगोन बेखौ समाजआ खोन्थासिगोन। दिनै जोंनि समाजा बेखौनो अनुभब खालामदों। थांनाय प्रमोद बर' बिथांनि 5 बोसोर थानायाव बिथाङा खुनु दावराव दावसि गैयाजासे सान्ति भाबै बिथाङा सरकार दैदेनलांदोंमोन। खुनु जाति जनगोष्ठीनि गेजेराव, हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि बिथाङा खालामालासेनो सान्ति सरकारखौ सामलायलांदोंमोन। बर' हारिखौ जौगाहोनो थाखाय बिथाङा माखासे पलिसि, स्ट्रेटेजि, मिशन, भिजन लानानै बिथाङा खामानि मावदोंमोन। बर'नि जानाय लोंनाय, गाननाय जोमनाय, हारिमुआरि दामग्रा देग्रा आगजु गासै 21टा आइटेमफोरखौ बिथाङा जिआइ टेगिं खालामनानै गालांबाय। हाजार हाजार बड'लेण्डनि बायग्रेबनानै थानाय बै फरायसालिफोरखौ बिथाङा रिपेयारिं खालामजोबनानै गालांबाय। हाजार हाजार एलपि स्कुलनि मास्टार, एमइ स्कुलनि मास्टार, हाइ स्कुलनि मास्टार, हायार सेकेन्डारिनि मास्टार, कलेज लेभेलनि मास्टारफोरखौ बिथाङा साख्रि सोजोबनानै गालांबाय उइदाउट थाइसेबो थाखा लायालासै। हाजार हाजार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बड'फा सुपार 50 मिशननि दारायै बिथाङा मेगन गेवहोबाय। सोरखौबा डक्टर, सोरखौबा नार्स, सोरखौबा सिभिल सार्भेन्ट, सोरखौबा पुलिस अफिसार बिथाङा बानायनो नाजादोंमोन। आरो बिथाङा एलपि एमइनि टेट फोरोंगिरिफोरखौ हाजार हाजार साख्रि थिसननो थांबाय थानाय समावनो बिथांनि सरकारा बायलांदों। जुदि एसे सम मोनबावनायमोनब्ला दिनै प्रमोद बर' बिथांनि सरकारा बै हाजार हाजार एलपि एमइ फोरोंगिरिफोरखौ बिथाङा थाइसेबो थाखा लायालासेनो साख्रिखौ होनो हासिगौमोन। नाथाय दुखुनांथावना बाथ्रा, मा खालामबावनो रायजो राजा नोंथांमोन,
हारिमुनि बिथिङाव खामानि मावनानै गालांदों। दाखालि बावै गुवाहाटी हुरु हुजायाव 10,000 मोसाखावरिफ्रा मोसानानै वर्ल्ड रेकर्ड खालामबाय। बेयो एकमात्र प्रमोद बर'नि मोनसे गोथार थांखिमोन। गेलेनायनि बिथिङाव बिथाङा गिदिर गिदिर फुटबल फाथिनानै जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनायनि बिथिङाव गोसो दुंहोनो हादोंमोन। आबादारिफोरनि थाखाय बिथाङा गोबां खामानि मावदोंमोन। बेफार फालांगिनि थाखाय बोसोराव हाजार हाजार मानसिफोरनो 5,000 करि फैसा होनानै बिथाङा बेफार फालांगियाव बिथाङा हेफाजाब खालामदोंमोन। उन्दै उन्दै फरायसाफोरखौ थुलुंगाखां खालामदोंमोन। हाजार हाजार फरायसाफोरनो 5,000 करि फैसा होनानै बिथाङा फरायनो थाखाय थुलुंगा होदोंमोन। आरो गोबां खामानि मावदों, गोबां खामानि मावदों बिथाङा बुंनानै फोजोबनो हाखाथारा खम समाव। माने बड'लेण्ड हेपिनेस मिशन लानानैबो बिथाङा सुबुं समाजनि गेजेराव बोरै अनलायनानै गोरोबलायनानै रंजा खुसियै जों थानो हायो समाज मोनसेया, बेनि थाखायबो बिथाङा बड'लेण्ड हेपिनेस मिशन बिथाङा फोसावदोंमोन। गोबां खामानि मावदों, बुंनानै फोजोबनो हाखाथारा। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै बेखौनो जों अनुभब खालामफैबाय। बे 3 मास 4 मासनि गेजेराव बे हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा थाबाय थायोब्ला जोंनि जातिया दंस। जेबो सुख सान्ति गैया, जानाय लोंनाय सान्ति गैया। दिनै मा जागोन, गाबोन मा जागोन, बै हारिजों बुलाय सुलाय बुथारलायनाय, न' सावला सावसि थासारि, दाबि धमकि होनाय, अनेक सिचुएसन जोङो मोननो गोनां जागोन। दा बेनि थाखाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोङो प्रमोद बर' बिथाङा मा मावलाङा बेफोरखौ जोङो गोसोखांनांगोन। जोङो बिजिरनायनि सम जानानै फैबाय। आरो फैबाय थानाय समफ्राव जोङो बर' हारिखौ मोनसे मास्टारेस दानो थाखाय जेथिंबो मोनसे जौगानाय हारि खालामनो थाखाय जोङो फिन खेबसेबाव फैबाय थानाय 2030 मायथाइयाव प्रमोद बर' बिथांनि सरकारखौ जेरैखि जाया लाबोनांगौआ जों साफ्रोमबो बर' फिसाफोरनि दायित्व। रायजोफोर जों साफ्रोमबो बर' फिसाफोरनि दायित्व जानानै फैगोन। रायजोफोर गोसोआव लाखि। जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नुखाबाय। ओमफ्राय दासान्दि मोनसे फट' भाइरेल जागासिनो आरोना, AI जों बनायनाय फट' दै बेयो, माने AI जों बानायनायसो आरोना। बे स्क्रिनावहाय नायना लानो हागोन नोंथांमोना, एसे नायना लादो स्क्रिनावहाय। नुखाबाय जानांगौ बे फट'खौ, AI जों बानायनाय आरोना। मा फेसबुकाव हगारदों नोंथांमोनाथ' नुखाबायना। बेखौनो जास्ट ओरैनो आपडेट होबाय आरोना। नेक्स्ट भिडिअ क्लिप्स दंबावो, बे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना एसे खोनासंना लाबानो जाबाय। मा बुंखो थ' बिदिब्ला एसे खोनासंना लादो। रायजोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव आं सिगाङाव बुंबोबाय थानाय बाथ्रा, आं बुंदोंमोन मा प्रमोद बर' सारखौ नोंथांमोना साननैसो उनावनो नागिरफिननांगौ जागोन। जे ओरैबायदि बुंनांगोन, प्रमोदानो मोजां मारमोनलै, बेफोरबायदि बुंनांगोन होननानै आं सिगाङावबो बुंखांबाय आरो दिनै बुंबावबाय। मानो बुंनांगोन, गिबियावनो नैबे भिडिअखौ नायग्रोनानै। बेवहाय दा प्रमोद बर' सारखौ गोबां रायजोफोरा एकदम अनसायदों, नागिरदों आरो नागिरबावग्रा बहुद मानसि ओंखारबावगोन। मानो? प्रमोद बर' सारनि खामानि मावनायानो बेफोरबायदिखा। खारन बे रावखौबो थगाया, रावखौबो मुगैया, रावखौबो धमकि होआ। जास्ट नर्मेल मानसि आरो ओरैबायदि गोरों मानसि, ओरैबायदि गियानि मानसि, जोंनि गेजेराव राजनितिखौ माबायदि गेलेनांगौ, राजनितिया मा बुस्थु, बेखौ बिथाङा खामानिनि जुरै सिखायलांदों। बेखौ दिनै बुजि मोननाय नङा नोंथांमोना। बुहुदानो बुजि मोनदों, खिन्थु सोरबा दङ आरोना, राजनितिखौ माबायदि खालामनांगौ दिनैसिम बुजि मोना। खिन्थु जोंनि इउपिपिएलआवबो दङ जे फैसा थाखाल' लुबैबाय थाग्रा, इउपिपिएलखौ सापर्ट होयो, खिन्थु फैसा थाखा मोनैनि थाखायनो मा जाबावगोनलै ओरै रखमाव बुंनो नागिरो आरो गेजेर गेजेर। खिन्थु राजनितिया फैसा थाखानि थाखाय नङालै फंबायमोन, फैसा खामायनो थाखाय नंथारा राजनितिया। इउपिपिएलखौ गारनो हायि मानसि ओरैबायदि लोगो दंमोन जोंनियाव, फैसा मोनैनि थाखायनो बेलेगाव थांदो, फैसा मोनगोन खोमा होननानै। थांनानै नायोबा गम मोनहांबाय थादो। बिसोरनियावबोथ' सरकार फैदों फैनायालाय, खिन्थु फैसा मोनैखौ खोनाहांदो आरोना। गावसोरनि खिनिखौनो रानस्लाबना थोनो मोनाखैनो, आरो गोदानै लानाय जयेन लानायफोरनो होनो हाबावगोन।
दा बेफोर बाथ्राखौ आं बुंथ'ला जे प्रमद बर' सारनि खामानियानो बेनोखा जे बिफांखौ दिनै गायदोंबा गाबोननो फिथाइ थागोन बेफोरबायदि नङा बिथांनिया बिफांखौ गायनानै फिथाइ थायनायालागै सम नांगौ जेरैहाय सासे डाक्टर सोरबा इन्जिनियार जानोबा सोरबा डाक्टर जानोबा सोरबा बेबा अफिसनि अफिसार जानोबा सुपार 50नि दारै कचिं होदों बे कचिंआवनो 2-3 बोसोरा लाखानांगौ जायो बेनिफ्राय इन्टारभिउ होनानै सिलेक्सन जानायालागै 5 बोसोर 6 बोसोर ओरै कमप्लिट जाहैनांगौ जायो दा बेनि उनावसो सासे डाक्टर बा सासे अफिसार जानानै फैनो हायो बै अफिसारफोरा सानसे समाव बुंगोन मा प्रमद बायदि मानसि जोंनि बर' समाजाव साननो गोरों बा ब्रिलियान्ट लिडार गैथ'वा माने दोङो साननो गोरों बहुत मानसि दङ गोरोंबो मानसि दङ खिन्थु बेफोरबायदि बेलेगनिखौ नुनानै बेयो मावग्रा मानसि नङा निजि उत्पन्न खालामो बियो निजि सोरजिनानै निजि खामानिखौ मावो बेफोरबायदि टाइपनि मानसि बेयो बेफोरबायदि मानसिखौ जोङो गोबां मानसिनि गेजेराव साफा सानैल' मोननो थाङो बेनि गेजेराव प्रमद बर' सारा दं खारन गोदान सानस्रि दङ बेनियाव सोर सानफेरदोंमोन जे गियान सोरां बिथांखि बानायनो फरायसाफोरनि थाखाय सोर सानफेरदोंमोन हानि खामानि मावनो हानाया बैसोमुथि बानायनो हानाय निजा अनलाइन खालामनानै बिटिसिनि थाखाय आरो सोर सानफेरदोंमोन आलारि सोरां बिथांखि बानायनो होननानै सोर सानफेरदोंमोन अनसाय बिथांखि स्किमफोरखौ सोर सानफेरदोंमोन माइनाव सोरां बिथांखि बेफोरखौ साननोबा ब्रेन नांगोन जायनिखि बेयो प्रमद बर' सारनियावल' दङ बेनि थाखायनो बुंदों आङो प्रमद बर' सारखौ सानसे नङा सानसे नागिरफिनगोन मानसिफ्रा 100% बेनोमोन लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअ क्लिप्सफोरखौ नुखाबाय आं बेखौनो जास्ट ओरैनो आपडेटनि थाखायल' लाना फैनाय जाबाय आरोना जानो हागौ नोंथांमोना भिडिअ क्लिप्सफोरखौ नुखाबाय जास्ट आं बेखौ आपडेटनि थाखायल' लाना फैनाय जाबाय नेक्स्टआवहाय माबाफोर आपडेट मोनबाथाय लाना फैफिनसिगोन दिनैनि भिडिअ एसेनोसै गासैबो लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो जुदि चेनेलाव गोदान हाफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअ एसेनोसै बाय लोगोफोर